नों चप्रि जायला ओइ मेहेर जानला मानला नङा दे खोथाफोरा मा जानला मानला नङा बे हो मा जानला मानला नङा नों बेहाय आंनि बिनानावजोंसो मोनबाय लाइन मारिनो हो आरे आदा बिब्दि नङा नों मा बुंलाबायखो बेफोरखौलाय नोंनि बिनानाव हो नोंनि बिनानाव होमबा बे अखाफोरा नोंनि बिनानावसो आंनि बिनानाव आरो बेखौबो मोनथिना लाखा नों बिनिफ्राय गोजान जानानै था मा खोथा रायलायदोंमोनलै नोंसोर बेहाय हो मा खोथा रायलायदोंमोन जों जेखि खोथा रायलाया ओमफ्रायथ' नोंथ' लाजिनांगौसो गावसो उल्था आंखौसो बेहाय दाय होनो फैदों नोङो आच्छा बिदिबा नों बेहायनो थायो नङा होमबा नोंखौथ' बेथा गवा नोङो र' ओरैनो नोंहा दाय दंखायो मानसिसो लानानै फैगोन आं एबाराव नों मा खालामो खालामलै गिया आङो आरो नोंबोखौ बुङैब्रा नोंबोखौ बुङैथां हो बिदिबा बाजैया मेहेरनि माबासो नामा बिब'सो नामा आंनि बिब'खौ बुङैनो हो आंनि बिब'खौ बुङैनो बुंखागोन आंथ' बेखौ लोगो मोनबानो नाथाय खाफाल गाज्रि नोंखौल'सो लोगो मोनबाय थायो र' बेबोथ' दङना बिब'आबो फैगोन आङो दे जागोन दे फैनो गोसोबा फैबानो जाबाय ओमफ्राय मालै अखाफोर होमबा बे नोंनि बिदासो जायला छाप्रिया आरोथ' नों गथ' जानला मानला मानसिजों रायलायदावदों नोङो नङा आदा बे माहिरा जोंहा बाजैनि फंबाय जियानो जा नोमबाजैनि अब्लाबो थ' गोख्रै नों बेनिफ्राय थ' गोख्रैनो आदा आरे थां जायला थां फैफिननाथ' फैफिनखागोन आं नेनानै थाथ' र' साला बोरै जाखो होमबा दिनै बेहाय मा सानदोंमोन आरो मा जाखोबा बेबो अखाफोरा बिनिसो बिनानाव जाहैबाय बोरै जाखोलै गावहासो ओमफ्रायो बेबायदि आंखौसो बेबायदि लाइन मारिदों मादों होनलांबावबायलै गावहासो लाजिनो नांगौ गोदो जि खालामबाय ओमफ्रायो साला आंखौसो बेबायदि बुंनो फैदों मेहेरखौ आं जाहा थाहा लाइन मारिग्रा सानदों आंखौ मेहेरा बेबायदि नङालै जायखौ फसायबासो फसायबाय फसायाबा आंबो बेबायदि फात्ता होनायाव गैयाथ' नोंनि बिनानाव जाखो मा जाखोलै नोंबोथ' साला आंनि बिब'खौ लाना खारदोंना जेबो नङा थोद बेजों रायलायनानै लेटसो जालायलांबाय आंहा दा बेलेग माबा एकदम जानला मानलासो सानफ्लांलायबाय बिनि थाखायनो साला सिस्टाराबो बेखौसो मोनबायनालै बाजिमोनावसो थांनो लेट जालायलांबाय थांसै आङो र' आइयाबो थांनो बुंदोंमोनलै थांखायो ना मायोथाय फन खालामफिननि आं र' मा जादोंब्रा आदा सानमोनना खेबसे थांना सोङै मारसैलै मा जामारदोंबा बुजिखौनो मोनला आइदै खर'फ्रानो जि साबायहाय आंखौ ओमफ्राय दहायनि मुलिखौ जानानैबो एसेबो हामाखै होनबा आयै गैयाहाय बिहामजो माथो हामनो रोङासै दाबो गोबावानो जाबाय मलम एसे फुनना होनि आं आयै ओमफ्राय दसे दलद उन्दुनानै थादो ओमफ्राय सोंनोसो बावदों आं नों बिहामजो मोनाव थांनानै खबर लाहैनो होननायालाय बेनोथ' आयै थांनोलाय सानदोंमोन माथो आबा सानाबो जेबो खबर हरफिनासै बेखायनो आंबो थांनोसै नामा बिदि सानदोंमोन आं अब्लालाय बिहामजो आबा सोरांजों थांदो हामाथो जानोखाय नोंसोर बिहाव बिखुनजो जाना एसे मोजाङै खबर लाना फैयाबा बेबा मा हा रागा जोंखो बिमायाबा नाङाहाय आयै आबा मेहेरानो फैखासिगोन बेजों थांगोन आं सोरांजों थाङाहाय दे हा बिहामजो दाख्लैबो जि जाबायसै बेफोरखौ गलि मारु बावदो आंनिबाबो एसे गोरोन्थि बुजिलायनाय जाबाय दाथ' बिहामजोआबो बिदिद्राय नङा नंनायालाय बिहामजो नोंबो जेबो साननांला दे दा आं बेफोरखौ सानथ'वाखैहाय आयै आंना साननायानो बिथिं बेथ'खाया अब्लाबो हा दाख्लैनिफ्रायनो आं बारा रायलायदवा जागासिनो बिजावजालि सानैजों आबाजोंबो नों बारा रायलायाखै दे आबायाबो गोसोआव दुखु मोनबाय बियो ओमफ्राय खेबसे लाल सा फुदुंहैबावनो आयै एसे स्रां मोनथों खर'आ नांथ'ला खोमाहाय दसे उन्दुलांबावनोसै आं बिहामजो हारसिंनो हामलांसिगोन बियो नाथायबा बेफोर प्रब्लेमानो मानो जादों बुजिखौनो मोनला आं आयै फिसालानि जिउआव दा आंहाबो बोरैबिसो सानफ्लांलाय लाङो एखनबा आंथ' मा बुङो बिहामजो थुनथुलिखौनो लाना फैखाथारदो आबैखौ एबार खेबसे थांनायाव नोंसोरो दालाय हामाथोबाव आबौनिनो हिनजाव जाखाबाय जेराव फैदो दे गावसोर मोजां संसार जालांथोंसै मोजाङै मानसिफोरखौबो जाहोनसै लोंहोनोसै बिदि थांलाय फैलायखौ बाद होदो खेबसेनो लाबोखानाय बेबस्था लाथारदो बिहामजो आरोलाय गाबोन मा जायो दिनै मा जायोना औ बेखौनो सानबाय आं आयै खेबसे माने आलासि न'खरनि गासैखौबो जाहोस्रांनोसै गामियाव मानसिफोरखौबो रायजो राजा लिंनानै आरामनो स्रां खालामसै खेबसेनो एबाराव बिदिनो आलासि लेंनाय रायजो राजाखौ लेंनाय ल'खासै नालाय दे जागोन दे आयै जेबो नङा आङो दिनै रायलायबोखानोसै मोजांनो जुदि जायोबा
बिदिनो खालामथारदो दे बिहामजो। बाखि गावसोरो आबाजों थुनथुलिजों मोजां रायजो जालांथारथोंसै। इसोरनि अननायाव जेबो दावराव दावसि जेबो खैफोद दाफैथारथोंसै बिसोरनि जिउआव। गथ'फोरा सुख सान्थि थानो हाथोंसै। जेबो नङा दे आयै, नों जेखि बुङा मानो अब्लाबो आंनो थांसै एबार। नायनि ओमफ्राय आंखौ बोरै लाखि हायोसो। ओमफ्रायथ' एबार थांबाथाय थांबाय, आं एबार थांखाथारनोसै। सान, आं फैबाय दङ र'। बेहायनो आइया मिन्थिया मा जालाबायखो आरो जाम्बि जाम्थिनो। बे सनानि बायदिसिना माबा माबि खोथा लालाबायनानै बायदिसिना बुंलाबायदों। नंखाय बेफोरो। आरो बे लक्ष्मणनि फिसाया हर लागायना होदोंना, गावखौबो मोनबा अरावनो सावथुमसिगौलां मानसिखौ बेदर बायदि। बिनि थाखायनो अशान्ति, ओरैनोबा फिथाइ सामथाइ जानांगौ बोथोराबो थांग'लायबायसो। बेनिफ्रायथ' आंहाबो ओरैबो जाया जालायलांबायना। खामानियावबो डिस्टार्ब, न'आवबो डिस्टार्ब मायबा मायबि आरो। खम गाज्रि मोनमारबाय बे साना, उन्थाव बाथावनो। नङा सान, नों दुखु दाजा, आं फैबाय दङना, नोंसिनाव फैगासिनो आङो। एबारथ' थांबाथाय थांबाय, थांखाथारनोसै आरो। नाङालै बेफोर झामेलाखौ, बांद्रायबाबो हनै माथो सोरबा सोरबि फैलाबायनोसो नागिरो जिउआव। जानाय नंला थुनथुलि बेफोरबायदि थाबाय थानानै थुनथुलि आइ, आइ थुनथुलि? औ आयै, नङा बेफोर मा हो आइ थुनथुलि मा? ओमफ्राय नों बे जि जोम थफ्लाफोरखौलाय मानो बेबायदि सोदों बेगाव हा? औ आयै, नों बायदिसिना बुंलाबाय थाबायना, आं सानमोनाव थांनोसै। मा? बे सानमोनाव थांनोसै? औलै आयौ, नोंबो आरो मा जानला मानला सानो मा बुंलाबायो दे। बेखायनो नाङा दे, नोंबो दासान्दि बोरैबा रागा जोंलाबायदोंना। ओमफ्राय आं बेखौनो बादा होदों आरो नों बेयावनो थांफिनबावनो नागिरबाय आइ थुनथुलि। औ थांगोन आं, माथो जानायखाय। जियानो जा, नोंनो बे लक्ष्मणा बायदिसिना एरलाबायबालाय मा जानो? आं किसानखौ ओरैनो जानला मानला बावगोन। ओमफ्राय बे सनानि बाथ्राया, आयै! सना, नोंहालाय मा नांजाबाय थादों सनाखौ बिखौ? थांनो होना, बेखौ थांखानाय मानसिखौ मानो रायखांदों? बांद्रायखौबा रागा जोङो आङो। आं फैनो होआथ' बिखौ साननि लाइफआव आरो। बांद्रायखौबा दानस'नो गोसो जायो आं बेफोरबायदि मानसि गाज्रिखौ। लक्ष्मणाबो ना, लक्ष्मण, बेखौ खुगाखौनो बबासो खालामसिगोन आं। आरोथ' आथिं आखाइ बुख्रुबजोबबावनो लुगैबाय आं बिखौ। नाथायथ' सैथोआ सैथो ना? मा सैथो आं बेखौ मिन्थिया आयै, आरो नंखायजोब गासिबो बेफोरो। नंगौ बाथ्राया, जावैसोआसो दोनखोमादों खोथाखौ। नङाबाथ' बे लक्ष्मणा खिन्थायामोनबा जोंबो मिन्थिनाय नङामोन आंबो। मोजां जाबाय दे, जावैसोनि सैथोखौ मिन्थिबाय। मोजां समावनो आरो बेबो नों थांथ'यियावनो। आं थांथ'यि? आंथ' दानो थांगोन आयै। मा? औ, थांगोन। आंहा साननि न'आव थांगोन। थाङा, माब्लाबाबो जानो हाया, आं थाङो हाय। बोरै थाङो, आं दानो ओंखारलांनोसै नै। थुनथुलि आइ, नों गोरोन्थि हाबा मावनो नागिरदों, नों बेफोरबायदि थांनाङा बिजों। खोनासं, आइ थांनाङा बुंदों आङो। थाद'दो आयै, नोंनि रागाया खम जाबा फैबानो जाबाय, नङाबा आंबो फैगोन दे आलासि जानो। थुनथुलि आइ! मानिया आङो, आरोथ' नोंनि थाखायनो बेसेबा गाज्रि मोनबाय साना। आं नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आइ, आरो बे अलंबारा? सोर सानदों नोंलाय बिखौ, दाख्लै जोंनाव फैनाया? दे आइ, आं आरो जेबो खोनासंला दिनै। नों आरो बिदि सानबायनानै थाबाय था, आं सानबाय थायालै बांद्रायखौबाबो। जोंनाव फैनाया ओरैनो सोंफैयाखैमोन दाख्लै अलंबारा, गावनि बिफाखौ। आं मिथिया, जायखि सोरखौ सोंफै दा सोंफै, जायखिया नों आंखौ साननिफ्राय बिदि गोजान खालामनो हाया, आं दानो थांगोन। बे अलंबारा आरो रावनिबो नङा आइ थुनथुलि, साननिनो फिसालाखा बियो। मा? थांनाङा आइ बेजों, नङाबा बिसोर आरो दावराव दावसि खालामफिनखागोन। मा बुंदों नोंलाय बेफोरखौलाय? औ आइ औ, थारैनो बे सैथो, आंनो खोनादों। बिसोर बुंनाय बाथ्राफोरखौ भिडिअ'आनो दाबो दं, आंनावबो दङ, नों नायनो हा? आरो रावनिबो नङा, बे सनानि फिसालाया आइ थुनथुलि। साननिनो बे अलंबारा आइ थुनथुलि। जोबोद गिदिर धोखा होदों बियो साना। नोंनो साननानै नाय, दाथ' अलंबारानो देलायलांबाय। नोंलाय बेजों बोरै गोजोन थानो हाहैगोन होनबा देनाय आइ? मा? नंखाय आयै बियो। ओहो, नंखाय बुंदों नोङो। आं थगायाखै आइ, आं नुजोबनानै खोनानानैसो बुंदों, गावनि खुगाजोंनो बुंदों। सनाया, आंनावनो भिडिअ' दङ, लक्ष्मण देखायनाया। बे जानो हायाथ' आयै। नंखायथार बियो, जानोनो हाखाया माब्लाबाबो।
बिसोर दा बेलेग प्लेनिं खालामदों आयै मिथिगौना नों बिसोरनि खोथायाव दा गोजाव बिब्दि आरे आंनि साना बिब्दि नङाथ' नङाना बेना फिसालाया अलंबार जानो हायाथ' सानबायदि खोमा नुवा नाथाय सैथोआथ' बेनोना इथिंजलि ओहो नंखाय बेफोरो आंबो फोथायनो गोब्राब मोनदोंमोन आं मानि थाखाय लाखिदों हा बेफोरनि थाखायसो लाखिदों जानो हाया बिब्दि दा बुंनो आयै आयै आफायाबो फैयोब्ला मोजां जागौमोन नामाथाय हे आबा नोम्फाखौलाय हामानो नांबाय थागौसै नाङा दे जों सानैजोंनो रायलायनानै नोम्बाजैखौ दिनै न'आव लानानै थांखाथारनोसै अरायजोंनि थाखाय ये होमबाथ' आदा बाजैनि पार्टि मोनजासिगोनलाय ने आयै गामिनि रायजो राजाफोर फैबा औ हामानो मोनजाया जानो आबा बिहामजोखौबो मोजां लांखाथारनोसै रायलाय होनलायनो जामाइजोआ जि प्रब्लेम जायो जाया बेखौ आं मिथिया आंहा आंनि बिहामजोखौल' लानानै थांगोनहाय बरिया दे आयै मानोथो दोनबाय थानोब्रा बाजैखौलाय न'आवलाय दाथ' बे फिसायनि न'आवसो थानांसिगौ ना औथ' आरो हाय आबा थुदो लेटबो जाबाय दा आरो न'आवबो थांफिननांगौना दिनै गाव थांनो गोसो गैयाबाबो जों लानानै थांखाथारनोसै नोम्बाजैखौ ने दे अब्ला आयै ओमफ्राय मेहेराबा नोंदियाथ' दाबो जेबो खबर हरफिनाखैना ना नोम्बाजै मोनावसो दङथाय मानसिया ओहोथ' आयै मोनथिया ओमफ्राय थ'नाय थांनानै नायनो बाजैयाबो मोनथिगोनदां दे आरो होमबालाय जामाइजोआ मा रागा जोंदों बेखौबो मोजां दिनै क्लियार मोजां रायलायना फैनोसै बेनोथ' आयै ना थ'दो बाजैखौ लांनो थांसै होमबालाय औ आबा गावनि आसलि न'आव थांसै दिनै बिहामजोआ हलेबा अजालै आयै होमबाथ' ना आदानि थाखायबो गुड निउस जोंनि थाखायबो गुड निउस गासैनिबो थाखायबो गुड निउस औ ओमफ्राय आयै मोनसे खोथा र' मा खोथा बेलाय आबा माबा आङो ना बे जायला चप्रिखौबो नुदोंलै इलिसा सिसनिखौ आयु नंगौ ओमफ्राय आबा नुदोंलै आयै माबा आरोना बिसिनि गामियाव थांदोंमोन ना आङो दानाबा सासे लोगोखौ लोगो हमनो थांबाय बेखौसो नुबाय बिनिफ्रायबो मेन बाथ्राया जाहैबाय आंनि सासे जाय लोगो ना आंनि लोगो गोदान बिनिसो बिदा ओंखारबावबायब्रा साला जायगायावनो होनांगौमोन आबा फंसे फंनै फाथो गैयाहाय आंनाबा बाराखौबा आंबो जि आखाइ माननानैसो दं बे सेंग्राखौ ओमफ्राय र' जोंहा फिसाजोखौ बहा लांना दोनहैदों बियो दङ आयै बेजों दं ओमफ्राय थांगोन दै बिसिनाव मालाबा माथो आबा थांगोन र' नै बे बिहामजोखौ माने लांनायखौ फोजोबदोनि बिनि मेटारखौ बिनिफ्राय बै माबा साफ्रि ना मा जायला आयै जायला माबा बे जायला साफ्रिखौनो थांगोन बेनावबो खाथेर गैया थु बिहामजोनाव थांग्रिनि आयै थुदो न'आवनो दं खोमाहाय आबा ने औ आयै बहाथो थांनोब्रा र' गाबज्रिनि आङो थिनथुलि बिहामजो ओइ बाजै फैद' न'आव थांनायनि सम जाबाय जों लांनो फैबाय नोंखौ जामाइजो न'आव दङ ना बिहामजो दङदां आयै जोंबो डाइरेक्ट फैबायना बिहामजो आयु नै बा बाजै एखनबालाय सिंनिफ्रायनो दावराव जाहरखायो नाथायबा दिनै माथोआनो गैया ने सिरिथारलायबाव आइ नोंसोरो औ बिहामजो दिनै आं मोजां खामानिनि थाखायसो फैदों बेवहाय माने नोंखौ आङो एकदम जोंहानाव लांथारनो होननानैसो फैखाबाय मा आयै मा नङा बिहामजो औ थारैनो औ बाजै मानोथो गोजान गोजान थाबावनो आदानि एकदम जुलि जाखांनानैलाय दा रायजो राजाखौ लिंनोसै बिनिफ्राय नोंसोर मोजाङै संसार जालांदो ना जों नोंखौ लांनो फैखाबाय दा नाथायो नाथायबाव बाजै एखनबालाय माथो बादल'लायथारो जोंनाव थांनोबा दिनैबा मानि थाखाय नाथाय बुंखो दे बिहामजो माथो खालामबावनो एखनबा बेफोरबायदि माब्लाबा दावराव दावसिबो जायो बेखायनो आं सानबायखि ओजोंनो जोंहानावनो थाथारदो नोङो नांगौबा सम सम आलासि जानो फैबानो जाबाय बेफोरलाय थाखायोखा नोंलाय आंनि अफिसियेल बिहामजो जाखाबायानो अब्ला मानिथोबाव बेफोर गोजान गोजानालाय अब्ला नोंसोर आंखौ दिनै लांनो फैबाय आयै औ माथो लांनो फैयाखैबा माथो ओंखारहैदो एकदम मा सोयो मा लाङो बाजै एकदम दिखोना लाखाजोब एखनबाल' फैनो मोनसिगोन ना न'आव राथा जामाइजो बेवहाय नोंसोर आंनि फिसाजोखौ लांनो फैनायनि सिगां माखासे सैथोफोरखौ मोनथिगोन ना मोनथिया जाखो नोंसोरबोलाय सैथो ओइ आयै ओमफ्रायथ' दिनै जों बाजैखौसो लांनो फैदों एसे मोजां खुसिनि खबर बियो ओमफ्राय एखनबाल' फैनो मोनसिगोन ना बाजैया औ जामाइजो आंनि बिहामजोखौ दिनै आं लांखानोसै
बेहाय आंथ' बे लक्ष्मणनि थाखायसो बिदि जाबाय आङो साला आंखौसो दैयाव नाख्लायहरबावदों बियो सैमा दा गावलायबाय गावखौबोथ' दैयाव बोख्लायदोंना आङो जेबो नङा दे आं एसेबां गोरलै थैयाथ' एबार आं टुनटुलिनावनो थांग्रोगोनलै बेनाथ' प्लेनिंआनो आंखौ डाइरेक्ट डेटखासो आरोना बुथारनायनिसो प्लेनिंखा माथो एसेबां महापापि मानसि बियो मानसिनि रुपाव मानसि नङालै बियो सैथानसो जेन'बा गावनि सोरखौबा सेबा बेलेग खोथाब्रा नाथायथ' नोंसो जोंनि गेजेराव फैबाय थायो दा नोंनिखौथ' आं रावखौबो सेयाखैना नोंसो जोंनि गेजेराव फैनानै सानफ्रामबो बेबायदि माबा नङा माबा मोनसे खालामबाय थानो नागिरो दैयाव गब'नानै आं नङा नोंनो थै लक्ष्मण बे जोनोमाव आंनि टुनटुलिखौ आंनिफ्राय रावबो जुदा खालामनो हायाथ' नोंबो नङा आरो गुबुन रावबो नङा ओमफ्राय मा होनदों नों मा होनदोंमोन आंखौ अलंबार सोर बिलाय सनानि फिसाला न' बे मालाबाबो जानो हाया आरो आं रावखौबो बेबायदि एसेबां गोरलै गनाया ओहो बुंबानो जागोन बेथ' नङाना बाथ्राया बेथ' फान्दाय सुलिखा फान्दायबायानो थाखायो आंखौ बारे गोदोबोमोन दाबो माबा खालामबाय थानो नागिरदोंना सना नोंखौबो आटखौनो सान्थि गैयै खालामथारबायलै बे लक्ष्मण फैनायनिफ्राय बांसिन जाबाय आंनि लाइफआ बेबायदि दा गोबां बेबायदि बाथ्रा खोनासंनांसिगोन आंहासो फिननाय होनांसिगोन आंहासो खोनासंग्रा मोनथिखासिगौ आङो बेबायदि जागोन नाथाय जेबो नङा दे आंखौ लगायना होदोंना बाथ्रा नोङो लक्ष्मण जेबो नङा आंखौबो नों बुथारनो हाया टुनटुलिखौबो गोजान खालामनो हाया आरो आंबो जेनना थाङा नोंजों खनसे नङा खननै आंखौ नों ट्राइ खालामखांबायना बुथारनो नायब्रा बारे बासिदों माथो आङो मानोना इसोराबो लुगैयाखै बेबायदि जाथों होननानै सुवाद साला सैमा रावनिबो खोथाखौ दा खोनासं टुनटुलि नों आंखौल' फोथाय नोंखौ नाथ' गोदोबो आं थखा होदों नाथ' आरो मालाबा नाथ' आरो होगोन आं नोंखौ थखा होआ माब्लाबाबो नाथायबा आं आंनि फिसाजोखौ हराहाय मा औ आंनि फिसाजोखौ बेबायदि नरकआव हरा आङो बेबायदि हौवानो आं माब्लाबाबो आंनि फिसाजोखौ मोजां रायजो मोनजागोन होननानै सानखायाबो आङो आरो हरखायाबो जामायसो आंनि फिसालाया मा गाज्रि खालामखो दोनहाय जामायसो बेफोर रावखौबो बुंनो नाङा हाब दिनैलाय मा बेफोरबायदि राव दिहुनलाबायखोहाय जामायसो नोङो नोंसोरखौ आलासि हिसाबै जोङो साहा गासैबो दै आरि जगार खालामनाबो होजोबगोन मोजाङै आलासिखौबो बुजायगोन नाथाय आंनि फिसाजोखौ आं नोंसोरजों हरफानो हानाय नङा माने नङा हानाय नंथारा आङो जामायसो जों बेवहाय नाङा दे दै मोनलोङाबाबो जायो अब्लाबो जों आंनि फिसालानि खुसिनि थाखाय आंनि बिहामजोखौथ' आं लांखाथारगोनहाय आरो आंनि बिहामजोआ मानो थाङाफालाय थांनांगोन आंनि बिहामजो जाबाय जेला दायनि थाखाय आंनि फिसाखौ एसे गाज्रि मोनखोहाय नोङो औ आयै बुङा मानो मा दाय मावखो आदाया जे आदाखौ एसे गाज्रि मोना जोंजोंनो बिदि एथ' बदतमिस रायलायबाय नोङो बदतमिस रायलायनांगौ जादोंहाय मोनथिदोंना आरो मानो जायाफालाय सोर बिमाया दुखु मोना जानो बेफोरबायदिनो आंनि फिसाखौ हरनानै आङो जेराव बेहा गुबुन संसारानो दंखायो माथोसै आयै जाबायलै ओमफ्राय आलासिखौ जिरायनो होग्रोना मानोलाय खाव बुंलायखो नोंनालाय डाइरेक्टनो बुंखानांगौहाय आइ एकदम थारला थुलानो एखेबारे गासैबो सैथो नालाय सैथो मा सैथोलै आयै मा सैथोनि बाथ्रा बुंदों बाजै मा जामारदों जोंथ' नोंखौ बेयाव खुसि लांनोसो फैदोंमोन आदानि थाखाय हाबाब आंनि फिसा हौवायालाय दासिमबो संसारावनो आगानल' नै दाख्लैफोर जुलि जानानै आगानल' होजेनदों आरो मा संसारफालाय मानो बुङाफालाय नोंसाला जे सासे फिसालाबो दं देरलायलायबाय बेखौ मानो नोंसोरो सिगाङावनो बुङाखै जोंखौ हा मा बुंदोंलै आयै हाबाब बेलाय माला जाखोसै आंनि फिसालाना फिसाला बेलाय माला जाखोसै माथो आंनो मोनथि मोनासै बिहामजो आं नङालै आयै आंना बिदि गैफेरा आंनि फिसाजोनि बाथ्रा बुङाखैहाय आङो आंनि फिसाजोआ बिदि गैफेरा आंलाय माला बिबथै जाखो आदाया माला बिफा जाखो बेनालाय फिसालाया माला देरखो बुंनो हागोन ना आयै मारै जाखो आरो मेन खारना बोरै माने बोरै बिदि जानो मोनखो मानि थाखाय मा जाहोनाव जोंहा बाजैयानो उनै दाबो जोंनाव फैयाखै बुंलाबायबानो जागोन नामाहाय जामायसो बिहामजो नोंनो बुं मा नोंनि आइया जे बुंदों बे
बेफोर सैथो बुंलाबायदों बेफोरखौलाय जोंथ' जेबो बुजिनोनो हायासै माथो आं जि बुंदों सैथो बाथ्राखौसो बुंदोंहाय आंबो बिदि होनना मिन्थिखानायबा आयु आं माब्लाबाबो राजि जायामोनहाय जुलिनि थाखाय जामायजों मिन्थिगौ ना नोंनो साननानै नाय दा बेहा गुबुन संसार दङ आरो बेबो सोरजों मिन्थिगौ बे सना ना मा बे सनाजों खानाय खेंख्रिजों आयु बेफोरबायदि मोनहाय जामायजो नङा बेफोरो जानो हाया बेफोरो जामायजो जों फोथायालै आयै नों बुंबानो जागोन बे नङा आंनि फिसाया बेफोरबायदि माब्लाबाबो बेफोरबायदि दाय मावनाय नङाहाय बेथ' मोनसे दायसो जाबाय गोदोहायबोथ' जेन'बा गावहाथ' हाबाखौनो खालामनो नागिरखादोंमोन आंनि आबाया आंनि फिसा हौवाया बे सना ना मा अब्लाबो नोंसोरबोथ' लायदोंना आंनि फिसाखौ हो अब्ला बै समाव मानो लायनाय आरो दा मानो बिदि बाथ्रा बुंखो बै समावलाय मानोथो नोंसोर दावराव खालामनाय आरे आंथ' मोनथियामोन ना जामायजो बिब्दि होननानै दे गोसो थोनाय ना मा बेफोरलाय जाखायो सानबाय आरो आंनि फिसाखौसो मोजां मोनो होननायलाय बिदि आंबो माबानाय जादोंमोन आरो नाथाय आं बिदि होनना मोनथिथारामोनहाय जामायजो दुखु मोनदों आं रागाबो जोंदों आंनि फिसाखौल' दाय होबा जागोन नामाहाय हो आरो जेरैबाबो बिहामजोआलाय थांखानांगोनखा माथो आंनिनो बिहामजो जाखाथारनायखा हो बोरैथो बे न'आव थानो दिनै आंनि फिसाया लांबानो थांखानांगोन माथो बेलाय ओइ बाजै बेबायदि जाया दे बेबायदि जाया आदाखौ सानना बेसे दुखु मोनगोन आरो नों दुखु मोना नामा दासो जे जुलि जाबाय एसेबां मोजां मोनलायबाय ओमफ्राय जे दासो मोनसे फिसा बाथ्राखौ खोनानानै जेनेबा बाथ्राया गिदिरानो जाबाय दे नों मा अब्ला आदाखौ बिदि बावनो सानबाय नामा बाजै सासे गथ'नि बिफा जाबाय बेफोरखौ जों मिन्थियाहाय बिहामजो गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया जों जेबो मिन्थिखायाबो जोंथ' बेखौल'सो मिन्थियो नोंसोर मोजां मोनलायबाय जुलिबो जाबाय दा नों जोंनाव थांनांसिगौ जोंनि बिहामजो महरै आंथ' गनायखाबायानो आंनि फिसालायाबो नोंखौ गनायखाबाय रुजु रुमु थैजासे नोंजों संसार जानो होननानै मिन्थिगौ ना दा बिदि दुखु होलायबा जागोन नामा बिहामजो एसे सानना नाय आरो जे नोंसालानि बे दायफोरा बे जे खालामबाय बिनि उनावहाय मा जाहैगोन हो जामायजो बेखौलाय सानदों आं जेबो मिन्थिया बेफोरखौ सना ना थना ना सोर आं खालि बेखौल' मिन्थियो आंनि फिसा आरो थुनथुलि बिहामजो बिसोर सानैजों मोजां रायजो जानांसिगौ संसार जानांसिगौ आं हगार हरनो हाया आंनि जारौखौ आंबो लांथारगोनहाय जामायजो आंनि बिहामजोखौ थ'दो बाजै नों थांनो गोसो गैया नामा आदाजों आइ बिसोरनि खोथाखौ खोनासंनाङा मिन्थिगौ नोंबो मिन्थिखागौ ना बे मोनसे गोथौ हाखरसो जागोन नोंनि थाखाय साना नोंनि थाखाय नङा दा मोनथिखासेयावबो नों बिदि हाखराव थांनो गोसोबा उनहालागै नोंहा मा जाहैगोन जिउआव बेफोरखौ सानदोंना आइ बिहामजो नोंनि आसलि न'आ दायो आंनि फिसानि माने आंनि न'आसो नोंनि न'सै मानोना नोंथ' जुलि जाबाय आंनि फिसालाजों दे अब्ला आंनि नायगिरि सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय आरो भिडिअआ एसे गुसुं जाबावबाय दिनैबो अब्लाबो नोंथांमोना नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच मेहेरनिफ्राय एसे गोलाव बानायबावनो सानदोंमोन लोगोफोर आंथ' जेन'बा गोलावानो लाबोबाय थाखायो नालाय नाथाय उफाय गैया एसे प्रब्लेम जाना होलायबाय आंहा दा बिनि थाखायनो गुसुंबाबो लाबोबाय आरोथ' दासान्दि दै सनामोन बांद्राय कन्टिनिउ लाबोबाय थानो हाथ'वाखै अब्लाबो आं आसा खालामो जे नोंथांमोना गाज्रि मोननाय नङा होननानै जों माने फ्रि सम जाब्लानोथ' लाबोखायो नालाय ना सनामोन दे होमबाना बयनिसिमबो लाभ इउ बिनिफ्रायथ' मेहेराथ' बिदिनो फैयाबाखि जायो नालाय फैखायो माथो दा एपिसडजों नुजाफैनोसैलाय खावब्लाब्लानो दे एखिमोन दिनै बेयावनो दोनथ'नोसैलाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाबो अके आरो मोजां मोनाखैब्लाबो अके नोंथांमोना गासैनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ जेबो प्रब्लेमाथ' बिदिनोसै बुंनो हाला जेबो जायाबा जों थाबैनो फैफिननो नाजानोसैलाय दे बाय बाय जायफोर मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं गोसोखौ एसे स्रां मोनलायबाय दसे नुजाफैनायावनो लोगोफोर दे होमबाना बाय बाय